गिबि खौराङानो दङ आसाम CM IIM गुवाहाटीआव गिबि MBA Batch बेखेवबाय। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मावख'आरि महरै इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्ट IIM गुवाहाटीआव गिबि MBA Batchखौ जागायबाय, जाय हादोरसायाव गोजौ सोलोंथाइनि थाखाय मोनसे गिदिर आगान। पोस्ट ग्रेजुवेट प्रग्राम इन मेनेजमेन्ट 2026-28 खौ गोथां सोरां मोननायनि बोसोरनैनि उनावनो फसंथाननि ट्रानजिट केम्पसआव जागायदोंमोन। IIM आहमेदाबादनि दैदेननायाव बे फसंथाना आसाम सरकारनिफ्राय गावनि केम्पासखौ जौगाहोनो थाखाय 39 कौटि रां मोनदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बिथांमोनहा बुङो दि बे बेखेवनाया IIT आरो AIIMS गुवाहाटीजों लोगोसे सोलोंथाइ मिरु महरै आसामनि बांबोनाय बिफावखौ दिन्थियो। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 53.84 कौटि रांनि डिजिटेल डिजाइन आरो 3D प्रिन्टिं सेन्टार अफ एक्सेलेन्सखौबो बेखेवदोंमोन, जाय 8,800निबो बांसिन लाइमोनफोरखौ फोरोंथाय होगोन आरो गाहाय सेक्टरफोराव 2,500निबो बांसिन साख्रि सोरजिगोन होनना फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ NTPC बङाइगावआव क'क्राझारा गोमालांनो हमनाय गल्डेन लांगुरफोरखौ रैखाथि लाखिनो थाखाय केनपि ब्रिज बानायदों। NTPC बङाइगावआ गोमालांनो हमनाय गल्डेन लांगुरफोरखौ रैखाथि होनो आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय आसामनि क'क्राझार जिल्लायाव मोनद' आर्टिफिशियेल केनपि दालां गायसनदों। NTPCनि सस्टेनेबल डेभेलपमेन्ट इनिशिएटिभनि सिङाव 10 लाख रांनि अनसुंथाइ मोननाय बे मावथांखिखौ हलथुगाव हाग्रा खोन्दो आरो प्राइमेट रिसार्च सेन्टार सा-सानजा भारतनि लोगो नांनानै खालामनाय जादों। संद'आ दालांफोरा बायफ्लेनाय हाग्रा ओनसोलफोरखौ फोनांजाबो, जाय गल्डेन लांगुर आरो गुबुन बिफांनि जुनारफोरखौ लामायाव थाङालासिनो रैखाथियै बारनो हायो, जाय जाब्रबथायफोरखौ होबथानायाव मदद खालामो। बे बिथांखिनि बाहागो महरै हाग्रानि जिब जुनारफोरनि थांलाय फैलायखौ नोजोर होनो थाखाय गंथाम केमेरा ट्रेप्स फसंनाय जादों आरो हाग्रा ओनसोलाव रैखाथियै गारि सालायनायखौ थुलुंगा होनो थाखाय 4 साइन बर्ड लागायनाय जादों। बेनि सायाव हाग्राखौ फिन जिउ खांहोनो थाखाय 2,000 जायगायारि बिफांनि बिफां गायनाय जादों। मावख'आरिफोरा बुङो दि बे मावथांखिया हाग्रा जायगाफोरखौ बांसिन फोनांजाबनाय खालामनाय मदद खालामगोन आरो सोनाब आसामाव मोननो थाङै गल्डेन लांगुरखौ गोलाव समनि थाखाय रैखाथि होनायाव हेफाजाब होगोन। थामथि खौराङावनो दङ आसाम सोरखारा नगावनिफ्राय 19,500 आइजोफोरनो 10,000 रां रानना होदों। आसाम मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा नगाव जिल्लानि जुरिया गेलेग्रा फोथाराव महिला उद्यमिता स्किम बिथांखिनि गेजेरजों चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लायो। बे स्किमनि गेजेरजों रुफाहि हाट बियाबनि सा 19,480 सो आइजोफोरा साफ्रोमबो 10,000 रांनि राङारि मदद मोननो हादों। सुबुं थुबुरजों रायज्लायनानै हाजरिका बिथाङा बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया आइजोफोरखौ फिसा फिसा फालांगि आरो जिउ खुंनायनि गुबुन गुबुन खामानिफोराव हेफाजाब होनानै रांखान्थियारि बिथिङाव उदां जानायाव हेफाजाब होनाय। बे हाबाफारियाव रुपहि हाटनि MLA जितु गस्वामी, नगाव जिल्ला कमिशनार देबाशिष शर्मा आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव मन्थ्रिया बियाबाव सोलिफुबाय थानाय जौगाखां खामानिफोरनि सोमोन्दैबो बिबुंथि आरो फैबाय थानाय नगाव लकसभा उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै सरकारनि जौगाखां बिथांखिखौ हेफाजाब होनो थाखाय सुबुंफोरखौ थुलुंगा होयो। ब्रैथि खौराङावनो दङ UPPLआ CJP सोमावसारनायखौ हेफाजाब होदों, फरायसाफोरनि सायाव पुलिसनि एक्सनखौ सोंखारिदों। इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल UPPLआ गोदान दिल्लीयाव सोलिबाय थानाय CJP सोमावसारनायखौ हेफाजाब होदों आरो मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ बिबान एंगारनो खावलायनाय फरायसाफोरनि सायाव पुलिसनि मावफारिया लानायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। क'क्राझाराव जानाय मोनसे खौरांगिरि मेलाव UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया गोजोन फरायसा सोमावसारगिरिफोरनि सायाव लाठीचार्ज आरो टियर गेस बाहायनायखौ जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो। बिथाङा बुङो दि फरायसाफोरा हादोरनि इयुन आरो बिसोरनि सोमावसारनायनि सुबुंदारारि मोनथायखौ मान होनांगौ। बिथांनि नोजोराव बेफोरबादि जेंनाफोरखौ बोलो खालामनायनि सोलाय सावरायनायनि गेजेरजों सुस्रांजानांगौ। नार्जारिया प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ आखाइ दैखांनो आरो सावरायलायनायनि गेजेरजों थासारिखौ सुस्रांनायाव मदद खालामनो खावलायदों। बिथाङा मिरु सरकारखौबो हेंथा होगासिनो थानाय फरायसाफोरजों रायज्लायनो आरो बिसोरनि जेंनाफोरखौ गोजोनै सुस्रांनो खावलायो। सुबुंदारारि बेसेनफोरनि फारसे UPPLनि खोथा होनायखौ फिन बुंफिननानै नार्जारिया बुङो दि फरायसाफोरनि गारांखौ खोनासंनांगौ आरो मोजाङै नायनांगौ।
CJPआ सोलोंथाइनि जेंनाखौ लानानै हादोरारि राजथावनियाव सोमावसारगासिनो दं। फारसेथिं बेरेखा दोलो आरो गोबां आफादफोराबो पुलिसनि बे खामानिखौ सोंखारिदों। UPPLनि बिबुंथिनि सायाव मिरु सोरखार एबा दिल्ली पुलिसनिफ्राय थाबैनो जेबो फिननाय फैयाखै। बाथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव 6 लाख रांनि सना खावनायनि दायाव बिसि फिसायखौ हमदों, गहेना रुफा बोखांनो हादों। रेलवे प्रटेक्शन फोर्स RPFआ आबोद आसाम एक्सप्रेसआव सासे दावबायारिनिफ्राय 6 लाख रांसो रांनि सनानि गहेनाफोर खावनायनि दायाव सासे फिसाय आरो बिसिखौ हमनो हायो। रेलवे हेडलाइन 139 नि गेजेरजों सोरबा अजद होनायनि उनाव बाबुल इस्लाम आरो खेरुन नाहर मुंनि दायनिगिरिखौ हमनाय जायो। भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा बिहारनि समस्तीपुरनिफ्राय डिमापुरसिम थांगासिनो दंमोन। बिथांमोनहा बुङो दि दावबायनाय समाव बिसोरनि सनानि गहेनाफोरा खावजादोंमोन। CCTV फुटेज आरो टेकनिकेल फोरमानफोरखौ बाहायनानै RPFआ गुवाहाटीनि फान बाजारनि साखाथियाव आबुल इस्लामखौ संदानदोंमोन। सोंनाय फिननायनि समाव बियो खावनाय जाथायखौ सिमान लायो आरो खावनाय गहेनाफोरखौ बिसिनो होदों होननानै फोरमायथियो। खावनाय गहेनाफोरखौ बोखांफिनबाय आरो बिसोर सानैबो गाव गावनि लोब्बा थानायखौ सिमान लाबाय। RPFआ दा नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। बिसि फिसाया सिगांबो बेफोरबादि खावनाय जाथायजों लोब्बा दंमोन नामा? 6थि खौराङावनो दङ रेलवेआ स्क्रिनशट एबा WhatsApp टिकेटनि कपिफोरखौ नाजावनाय नंलिया। भारतनि रेलवेआ रोखा खालामना होदों दि डिजिटेल रिजार्भ नङै टिकेटफोरखौ दावबायनायनि रेजिस्टार फनाव रेल वान आप दिन्थिनाय जायोब्लासो सोलिगोन। WhatsApp आरो गुबुन मेसेजिं एप्सनि गेजेरजों शेयार खालामनाय स्क्रिनशट, सेभ खालामनाय सावगारिफोर, PDF कपिफोर एबा टिकेटफोरखौ नंगुबै दावबायनाय फोरमान महरै साननाय जानाय नङा। रेलवे मावख'गिरिफोरा बुङो दि टिकेट नायग्रा मावथिफोरा नायबिजिरनाय समाव गुबै लाइभ डिजिटेल टिकेटखौल' नायगोन। जायखिजाया कपि खालामजानाय, डाउनल'ड खालामनाय एबा दैथायहरनाय टिकेटखौ नाजावनाय जानाय नङा आरो जुदि दावबायारिफोरा गुबै टिकेटखौ दिन्थियाब्ला जुरिमाना होनो हागौ। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवे NFR नि सुबुं फोनांजाब मावख'गिरिया दाजाबदेरनानै बुंथियो दि स्क्रिनशटखौ माब्लाबाबो नंगुबै दावबायनाय फोरमान बिलाइ महरै गनायनाय जायाखै। दावबायारिफोरखौ रेल वान एपखौ आपडेट खालामनानै लाखिनो होनाय जादों। गोसोखांनायनि सिगां गावसोरनि रेजिस्टार खालामनाय जानबुंआव टिकेटखौ थियारि खालामना लानो आरो दावबायनाय समाव मोनसे वैध ID लाफानो थाखाय बोसोन होनाय जायो।